Good morning लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो आंनि रश्मि नार्जारि इउटिउब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय दिनैहाय आङो नोंसिनो आंनि गिर्जायाव थांनायखौ खोन्थागोन आरो जोंनि गिर्जाखौबो नोंसिनो खोन्थागोन स' बिदिबा जोङो दायो देलायखांजोब्बाय ओमफ्रायहाय जोङो गिर्जायाव थांनो ओंखारबाय आरो दाथ' नै बाजिमोनखौ लोगो मोननानै थाबायगासिनो जोंहा अयथासार एसे गोजानानो आरोना ओमफ्राय रिफिलि मोनासै जोङो बेटारि गारि आं बेटारि गारिखौ रिफिलि होनग्राखायनो रिफिलिसो होनबाय थासै फैदो फाल्थु
मोननोसै लोगोफोर gerja मोननोसै स्कुल बियो सानडे स्कुल जागासिनो दंबावसो जोंना गेरजाबलाङो थांदो दाना नोंस्रा थांदो नोंस्रा मिसनाव नै लोगोफोर जोंना गेरजाया बेनो नैबे बेरा दुमनाया दाखालि दुमजोबदों आरोना बेखौ बे अन्थाइआबो दाखालिसो होजोबदों गोदोनि आयं हाफ्राम आयं दे माबा एसे लेट जाबाय रश्मि दा नोङो औ जोंनि गोदोनि हाफ्राम बियो खै बोसोर मावामोनलाय आयं नोङो बे गेरजायाव हाफ्रामा औ गासैखौ लानानैसो 18 बोसोर 18 बोसोर हजोंहाय बैयावहाय 7 बोसोर नामा बावलायलांबायलां जायगा दाबथाम जाबायना नों मावनाया दानिया दाब्रै जाबाय हजों प्रथमनि माबायावहाय हाफ्रा मावाखै नै बै दालां गुदियाव थानायावसो बावसो मावहैदों 87निफ्राय आं मावनाया 1987निफ्राय जि गोबाव मावबाय हाबनो मोनबाय ने गेरजा गोदानाव 87निफ्राय 2004सिम सानडे स्कुल हाबैनिया आं नोंसोरनो खोन्थाथ'नो हानाय नङा आरोना